बुरजा दाउ बेदरफोर दंबा बेयाव नागा आं बाथुनाव लायगोन देवरा साथाफोरखौ ओरै हरग्रोनांगौ हमनो नोंनो हमथास्लाबगोन बेयावलाय नोंनो साथाफोरखौलै आङो भिडिअ कलिं खालायब्रा खोनाबाय भिडिअ कलिं खालाय दैयाव दङ औ नायफैयाखै नों खागासिनो नै आङो बिजनियावसोलै नै माथो गारि लखबलायनाय नुदां नोंखौ गारि लखबलायनाय नुदां देवरा बे गयफ्राव अनिलबो माबाबो फोरोंबो मा लायदों बे ग्रिलखौनो माबानो फैदोंमोन है दै गिदिराव ओमफ्राय दा बे माबासिम आमथिखौ दोनहैनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दा गाबोनसो लाखिला हायाखै हाबाय हानाया थांलायबाय गैला नोंनि हाया थांजोब्बाय खोनाया नोंनि हा गोराना थांजोब्बाय दंग' मोनफैबाय दंग'आ खुरस'जोब्बाय ए बबेजों बे आंनि हाजों खुरस'दों नङा बे साहाजों ए बहा थाबावनो बेलाय गैला ओरै बे आंनिजोंबो मोनफैखानोसैदां नोंनिजोंबो दान मोनथामसो जाबावगोन दान मोनथामसो जाबावगोन नोंनिजोंबो दान मोनथामसो औ ओरै साहालाय खनायाव मोनखाबायरा नोंनि हा सिमायाव दे खाथियाव थाजानाय नङालै एसे दसेनो होखायो फाग्लाखौ खाथियाव थाजानाय नङालै एसे दसेनो होखायो फाग्लाखौ